मावदोबा मोजांनो हाबाफारिखौ दे मावदोबा हाबाफारिखौ दे मोजां माव मोखांखौ लाखिदो दे माव बारा गैलाथ' नि ससेल'सै बोरै जागोन बिदिबालाय एसे मावबोखो दै दै गयो इथिं दैसो गयो आरोना नंगौ मोजां नांगौबा मावनानै ओइ मोजां मावदे आबा खना पिटु सना एकखौ लाना बै थांसै नोङो दे बोगोन ना नों बुरजा खामलाय ya जोंना बेटाया ओइ 13 नम्बर मा खालामदों गिदिर सिबाय थादों ना गुदुं जा दे नासो गोबाव दे बोलो दे बोलो गैया नामा दे दाना बेनिफ्राय जोंहाय मावलायनांसिगोन नै बथलफोरा मा रिजन हरै बेखिना गासिखौबो बैयाव लासे वालाव लासे हनै सासेया दै खुलिनो थांदे दाउलाब्राया दाउलाब्रा दाउला दे थाब थाब आमदानि ब्रास दोङो लाना ब्रास खालामनो गाबोन फुङाव नोंथ' ब्रास खालामखायाना ला नागिरानि नालै दे आजि जि मावबाय थादो मोजां माव मा रखमलै बोरायालाय दाउला बोराया नै गिरिसिम न दाउला बोराया दाबो पाइपफोरा आरो थबस' जालांगोन दा जलाजोबगोन मोजां माव गुन्थि गोमागोन नङाबा लिट्रिनिफ्राय खि गनाय मोजां नांदों ना मावनो ओइ नै हासुदिया मा रखम गबोदो आरो से इमान लेथ्रा मोजां नांदों ना मावनो खिबारियाव गासिबो खामजोबदो दाना बेखिनिया ओइ अलासे नारजोबखादो खनसेयावनो नारलो नारबासो थांगोन इयो टिका लाबावनो ना 2000आव थैफ्राम दा ओइ दाउलाब्रा टिका लानानै दाउ फोजोबनो हायाखै खामानिखौ मा साननांगौ रखमबा मालिका जेबो होगोन दे आङो नों ससे नारगौलाय